जोंनि ब्रेकफास्ट राइडआ दा ससे ओरैहाय बेरायबावो। Hey guys, welcome back to my YouTube channel BM Vlog guys. नोंथांमोना नायगासिनो दासान्दि BM Vlog guys. जों दिनै सानडे आरोना सानडेनि माने मर्निंआवनो जों माने ब्रेकफास्ट राइड लानो होननानै जों ओंखारबोदों आरोना गाइस न'निफ्राय माने दिनै माने साडेनलि लानाय जादों बे टारगेटखौ माने गाइस बेनिखायनो जोङो दा एसे ब्रेकफास्ट राइड माने साइकेलजों माने थांनो सानदों माने बहा थांनाय जायो बहा माने जों दा रायलायथ'वाखै माने जों दा थांहोलांनोसै गाइस नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरोना थ' गाइस नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि BM Vlog इउटुब चेनेलाव गासैखौबो फिनसे आरोबाव खेबसे बरायना लाबाय सानडे फानडे राइड गाइस साइकेलदोसो आरोना माने जों दा बहा थांनाय जायो जों निजि सायख'ना लाथ'वाखै आरोना गाइस जों दा बहा थांनाय जायो दसे सम रायलायनानै माने जोङो थांनोसै आरोना गाइस थ' गाइस जों दा फैना मुसलमान फैलायबाय आरोना गाइस ओरै नायनो हागोन जोंनि बाक्सानि टाउन आरोना गाइस दिनै सानडे नालाय माने रावबो गैया आरोना सगा खालि आरोना गाइस माने टाउना थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरोना गाइस जोंनि ओरै नायनो हागोन जोंनि बाक्सानि टाउना बेनो जाहैबाय आरोना खालि थ' गाइस बया मेंबाय फुंनि 4 AM आवनो ओंखारबोदों आरोना गाइस जों दा साइकेलजों फैनायावनो एसे लेट जाबोबाय आरोना गाइस थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरोना थ' गाइस जों माने दसे रायलायनानै लाबाय माने जोङो सानबाय माने दुमनियावनो ब्रेकफास्ट राइडखौ खालामनानै लानोसै होननानै जों सानबाय आरोना सानैजों थ' गाइस जों दुमनियावनो थांनोसै आरोना गाइस नोंथांमोना इन्टारेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना जाय आरो आंनि चेनेलाव गोदानै आपल'ड खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय पुरानाफोराबो बे मोनसेखौनो खालामना होबानो जाबाय आरोना गाइस जाहाथे नोंथांमोननियाव आं भिडिअ हेगारबानो रकेट बायदि बिरनानै नोंथांमोननि मबाइलाव हाबनानै नोंथांमोना जाहाथे नुयो बेनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला थ' गाइस बरिया ब्लां माने थ' गाइस माने फुङाव बेरायनायनि मजायानो एसे बेलेग आलादा गाइस थांजालायबाय मेंनानै गाइस थ' गाइस नोंथांमोननि थाखाय एसेबां जोङो खस्थ' खालामदों आङो माने गाइस नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननो ओरैनो माने देखायनो होननानै गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै लाइक एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना गाइस मा बुंनो आंथ' जेबोखौनो रोंखाया आरोना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे इन्जय लाफादो आरोना आं नायनायजों लोगोसे नोंथांमोनाबो नायफाबानो जाबाय आरोना गाइस फाइनालि गाइस जों दा फैनायाव माने दुमनिखौ मोनफैबाय आरोना गाइस बया मेंबाय माने जों दसे जानाय लोंनाय लाबाय आरोना ब्रेकफास्ट फुङावबो खालामबाखै नालाय बेनिखायनो माने जोङो ओंखाम जाबाखै बेनिखायनो जोङो ब्रेकफास्ट खालामनायनि नामाव एसे रुटि बिदिनो जानाय फिथाइ सामथाइ लाबाय आरोना एसे जोङो थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अखाबो होबाय गेस मा बुंनो बेड लागा आरोना गाइस मोनफ्रोम भिडिअ बानायबा आंनिया अखायानो अखा माने अखादोनो अखा खदाय अखादोल' नांलायनांगौ जायो आं भिडिअ बानायबाथाय गाइस थेवबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंबो मेनेज खालामलांनो नाजानोसै आरोना गाइस जों दा ब्रेकफास्ट खालामनानै लागोन दुमनियाव गाइस नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा दिनैनि भिडिअआ सर्ट जागोन आरोना गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना बारा इन्टारेस्ट जायाबो जानो हागौ जागोनबो जानो हागौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना इन्टारेस्ट मोनोबा नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोबा आरो बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन आं सानडेआव गाइस नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना बरिया गोथां गाइस मर्निंआव बेबायदि मर्निंआव माने मिथिंगानि सावगारि मिथिंगानि नेचार मान बारहावा मोनबा माने गोसोफोरा ओरैबायदि खान्थि मोनो आरोना माने मा बुंनो आरोना जों आरो गामि भितरनि मानसि नालाय गामि गफानि माने बेनिखायनो जों बेफोरबायदि माने मिथिंगानि सोमखोर समायना नुयोब्लाथाय जोंनि गोसोआ माने रंजाखाङो आरोना गाइस थ' गाइस जों दा दुमनि साहा बागान सिं फैदो आरोना गाइस बरिया भिउ जाना दोङो गाइस फुङाव माने सोमखोर एकदम बरिया जाना दोङो आरोना फुङाव फैनानै माने गोसोफोरखौनो बोरैबा मोनखादो आरोना गाइस बरिया मजा भिउ गाइस नोंथांमोनाबो जाय फैयाखै फैबानो जाबाय दुमनि साहा बागानखौ नायना थांबानो जाबाय आरोना
बाबा मानसि डेन्जार ब्रिजलै बोरैबा गोलैबा आथिं आखाइ गासै बिबु गब्लंजोबगोन गाइस थ' जों दा माने जानाय प्लेसखौनो माने नागिरबाबो मोनाखै आरोना गाइस जों दा नै बेवहाय मोनदों माने बरिया प्लेस आरोना बेयाव गोजौ दङ एसे बेयाव जों जिरायनानै आरामसे मर्निंनि ब्रेकफास्टखौ खालामनानै लानोसै आरोना गाइस बरिया आंना खुसियानो लागावाला गाइस मानो होनबा बेफोरबायदि मिथिंगानि सावगारि नुयोबाथाय गोसोफ्रानो एसेबाबो खान्थि मोनखायोना गाइस नोंथांमोना मा होनो थ' गाइस जों दा फुंनि ब्रेकफास्ट जानायखौ स्टार्ट खालामसै आरोना गाइस नै बेवहाय लाबोदो माने बुट एसे सोमना लाबोदो जों गाइस नैयाव दोङो आपेल नैबे जाहैबाय थाइजौ आरोना गाइस नैबे जाहैबाय थालिर नैबे जाहैबाय रुटि एन्ड सबजि गाइस लोगोसेनो दोङो नैथिंजाय वारेस बारा बुस्थु लाबोआखै दिनै गाइस बेखिनियानो जथेस्थ' जोंनि थाखाय थ' गाइस जों बिदिब्ला जानानै इन्जय खालामलांनोसै आरोना एसे थ' गाइस फुंनि ब्रेकफास्टखौ जों खालामखांबाय आरोना गाइस बिनिफ्राय उसुटा मोनबाय गाइस मा बुंनो आरोना बेनो जोंनि ब्रेकफास्ट राइडआ दा ससे ओरैहाय बेरायबावनोसै आरोना जोङो फुल फाखसे बेरायबावनोसै गाइस लोगोसेनो आरो मा होनो नोंथांमोना माराम खानाय मोखांजों सिनेमेटिक शट लाबोनो सानदों आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय सिनेमेटिक शटआ माबोरै जायो टप बुंदोहर बिदिब्ला माने मा होनो दिनै सानडे फानडे ब्रेकफास्ट मर्निं राइडखौ माने बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना गाइस मानो होनोबा टाइमबो जाबाय आरो अखाबो हाबाय प्लास माने सान्दुंबो दुंदों आरोना गाइस मानो होनोबा आगोलनि बोराय बुरैफोरा बुङोमोन आरोना बेबायदि सान्दुं दुङो आरो अखा हायोब्ला माने मा होनो सेलनि हाबानाय सेलनि हाबा नामा बिदि बुङोमोन आरोना गाइस नोंगोना नोङा मिथिया गाइस बिदिनो जानांगौ आरोना मानो होनोबा दा सान्दुंबो दुंदो अखाबो हादों आरोना गाइस थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना आं गाइस नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांखो कमेन्टआव प्लिज खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोसेनो दासान्दिसो आं आंनि खामानियाव बेस्थ' दंथ'यो बेनिखायनो आङो भिडिअखौ थाब लाबोनो हायाखै गाइस गाज्रि दामोन आं मानोबा आं फ्रि जायोबानो माने भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन आरोना गाइस बियो सानडे फानडे राइड गाइस लोगोसेनो आरो बे भिडिअआ मोनानि 7टा बा 6टा इनि सिगाङावबो आपल'ड जानो हागोन आरोना गाइस भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गाइस लोगोसेनो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबलायफांदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना पुरानाफोराबो आरो नोंथांमोना लाइक एन्ड शेयार खालामनानै हो गाइस थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लाभ इउ अल गाइस बाय बाय नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों थाबैनो लोगो मोनलायगोन आरोना नोंथांमोना